Then be Isra Onko, being a Daklang Handana, Mayahai, Monabiahai. Then Isserko Potayabla, Isserni Sayal the Sonarbla, Martini soy either Tetris for a Mahande, Mati soy either Tetris for a keep with it. Romande, Nensera Isserni Riser. Bini dharam ko nasra nagirgra nazagra obla nangsra be gasai bahadanai jaka ang jai hinjau sako haba kalamdeng be hinjau sako ang malawa bu nuferake argo sebut thona monferake be hinjau sako ang jai ko haba kalamdeng ai ara afaman goso thnai se pasnani khepkhana lainai se jebla angan bidi pasarane pye BD ni practical program gosai gao gogli dengmen. Be sama hasase bibo dongo, be bibo naik mana denda ai apa malaba kenta horkmaya ne alasi jana thangla bebedi nainan dende rina ne. Ang tu menciang sansikali bidene kosugao ni girja gomnesa ang berai bai practical au gosai gao girja thangbai arbai bidene makthai gao girja thangbai dene Sansikali bidang aboni no pibai. Aboni pisajam hobai amai to alasi jana berai hini jabai. Be hinjau sana ja angko dinci hegan ang beku mencari. Alasi jana nawe thangbai. Thangai jai hinjau sako ang dinci bai be hinjau sana angko dinci bai. Be hinjau sa alasi jana thang ngkardang manar gubun jai gau hai. Thang manla to felan jawai mana. Are thangak se alasi pideng hanai kai thakin bai. Isa destra bidin naik malan dende ang mencia. Ini pray dosi jirai bai saha putunane kepui bai lembai dan di sini unau ise berai gelang nane pekinane income jawai kurnane hebai. Empray jebla pekine ang abiania ang osongbai amai mabedi nuker makutun nunang bo jawai asme makol be neng income kurnane hanaya Matsaku bilai hinjau saseda. Empray ang tangpin bay no hai tangpin nane dania aijeng afajeng phibai. Ang ne kontak sei ber phibai pirane ang ni hinjau ni bima afajeng railai phibai. Railai pinane 15 boso jalangbai. Ara aiba afabe sanbai jeng basnai kono lakha gunka. Itu nahan kanai nonga. Araiba apa bagazri ko naik kanai nonga nane jebo hanakse. Erine sungbai lo arne maning na psaja jengni psala jeng habaja marganda goso dong marna. Oh jengno raji hokabai ajena psaja bo jebo honkakse raji jakabai mate langpiban jabai mala langpine na sungbai. Ini prai sansikali bidene program jabai mas menthamni unau ang gari la angpibai. Jeep landang pula berbeda. Empire thangbai hawa jai. Mujang ka sunduri ka. Ang sanai ni kui sabsin sunduri. Isra nangna hayabla sabsin hamsin ko sa isra nangna hayab. Isra no bi. Bi obla mangan na matani sad oida sad podau nengse bi firbai. Hadelo damini de bi. Wahai bo dong na jena sanai satam se bi firbai. Wahai se khana jrideng bineba nagrana horde nane bunga. Bide biblane isra hagan. Isra onko isra. Natai be isra gaoni kacau penane isra jengni kuga salai gese isini prai isra bizana lubaye. Ar isra binai bedi binang nahaga. Ar sasem thar jatai sase pastor ni kahini yang kandana say. Japanau mense jatai jadeng deh. Japanau mense jatai jadeng. Sase hinjau sa birat naine mazang. Japanese hinjau prato mazang na.
गाहाय गुफुर एकदम खावलायफ्रा जारौ नाथाय बे हिनजावसाहा मोनसे गिदिर जिबनाव घटना जानानै बे संसारनिफ्राय बे गावखौ मा सुइसाइड खालामनो नाजादोंमोन सुइसाइड खालामनो नाजादों बिसोरनि न' खाथि सेरजों मा जाबाय ट्रेन लाइन दं बे दुखु दाहाखौ बे सैनो हायैनि बे हिनजावसाया थांनानै रेल जेब्लानाखि ट्रेना फैगौ बे समाव बे रेल लाइनाव उन्दुनानै थाहैदों ट्रेना फैबाय खाथि मोनबाय दाना मा जाबाय ट्रेना फैनानै बे हिनजावसानि फेन्दा माने थबस्र' जलांबाय ट्रेननि साखाजों आगदा आखाया फारसे थबस्र' जलांबाय हास'लांबाय ट्रेननि साखाया आरो आगदा आखाया बे आसि मोनथामा थबस्र' जलांबाय फुंनि 4टानि समाव बे समावहाय मा जादों सासे बोराय मानसिया मर्निं वाक फुङाव बेरायनो थांदोंमोन बे बेरायनो थांनाय समावहाय नुबाय थै लालालालि गनाय अब्ला नायहैबाय सासे हिनजाव सासे ट्रेनजों हास'जानानै गोग्लैनानै थै लालालालि जानो हाखु दाखु बेयो बामखांनानै गारि लिंहरनानै बे लानानै हस्पिटालाव थांबाय जापाना जाबाय हाइलि टेक्न'लजाइज कान्ट्रि हादर बेनिखायनो सिकित्सा होनानै मा जाबाय मास मोनसेनि उनाव मोननैनि उनाव मा जाबाय बेखौ मोजां सुस्थता देहायाव लाबोफिनबाय ओमफ्राय सासे पास्टरा बिनि जाथायखौ खोनानानै बियो थांनानै बे प्रार्थना खालामबाय बिनि थाखाय दिनैबो थाङो प्रार्थना खालामो गाबोनबो थाङो प्रार्थना खालामो बिदिनो थाङै प्रार्थना खालामनाय सानसेखालि बे पास्टरा मा होनबाय आमुखि आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ हाबा खालामनोसै अब्ला बे हिनजावसा बुंबाय आं बायदि आथिं थोंनै गैयै हिनजावसाखौ हाबा खालामनानै आखाइ गैयै हिनजावसाखौ हाबा खालामनानै आसि थाइनैल' गोनां हिनजावसाखौ हाबा खालामनानै नोङो मा लाब मोनगोन होननानै बिदि बुंबाय पास्टरा मा होनबाय आं नोंखौ जेखि जाया इसोरनि अननायजों आं नोंखौ अननो आं नोंखौ हाबा खालामनो बिदिनो कयेक मासनि उनाव बिदिनो सिकित्सा खालामबाय बिनो नकलि आथिं फेन्दा बानायनानै होबाय ओमफ्राय ओरै आखिथिंजाय बिदिनो नकलि आखाइ प्लास्टिकनि आखाइ बानायनानै होबाय जेबो खामानियाव उदायाब्लाबो बानायनानै होबाय आसि थाइथाम बानायनानै होबाय सानसेखालि गिर्जायाव थांनानै हाबा जाबाय हाबा जाखांनायनि उनाव दाना बे हिनजावसाया मोनसे टेस्टिमनि होबाय बे मा होनदों आं इसोरखौ हामबाय होनो मानि थाखाय आंनि आथिं थोंनैया गज' नङामोनब्ला आङो बैसां सिङाव एरसोनानै आङो न' खना खनि आङो सिबनो हानाय नङामोन जेब्ला बैसां सिङाव बे न' सिबनांगौ जायो गावनि बे आथिं थोंनैखौ थल्ल' बख'नानै जुहुद्रुद बे न'खौ सिबनानै साफा दोनो आरो सानसेखालि बे पास्टरखौ आं गावनि मेगनजों लोगो मोनदों दे दिल्लीयाव आं लोगो मोनदों बिनिफ्रायनो आं बे काहानिखौ आङो मिन्थिदों बे होनदों आं सोंदों नोंसिनि जापाननि मानसिफ्रा बिराद स्टाइलिश ना बे कोटआ नोङो जा मोजां नेभि ब्लू ब्लेक कालार फान्थाव रंनि बे सुट गानदों ओमफ्राय बे होनबाय मोसाहारि the suit that I am wearing it is not being tailored by a tailor आं जा सुट गानदों बे सुटखौहाय बे कलिफाया सुवाखै नाथाय आंनि हिनजावासो गावनि आसि थाइनैजों सुनानै आंखौ गानहोदों होननानै बिराद गोसोआव नांबाय अब्ला नायदो इसोरा बेसेबां महान इसोर आसि थाइनैजोंनो मावनो थाखाय खामानि मावनो थाखाय आकल गियान बोलो शक्तिखौ होदों नाथाय दिनै जोङो मोजां आथिं आखाइ थानानै मोजां शरीर देहा थानानै जोङो मानो खोमसिनि लामाजों जोङो थाबायबावनांगौ जोङो मानो उन्दुनानै थाबाय थानांगौ बेनिखायनो जोङो सिरि मोननै जोङो सिगांनि आरो ख्रिस्ट'नि थिननाय बोसोनफोरखौ फालिनानै जोङो बिनि रायजोनि फारसे आगान सुरनि जोंनि इसोरा अनख' इसोर जोंनि इसोरा नों मावनो हायैखौ मावनो हाग्रा इसोर नों मोननो रोङैखौहाय इसोरा मोनहोग्रा इसोर दिनै बेबायदि इसोरखौ मिथिनानै जोङो मानो आलांबा थानो मानो जोङो संसाराव खोमसिनि लामाफ्राव जोङो आन्दायबाय थानो
आङो शिलंआव देरबोदों शिलंआव जाथाय जानाय आङो काहानिखौ आं बुंनो हास्थायदों जाथाय शिलंआव जोंहा बर'फोरहा बर' ख्रिस्टियान फेल'शिप मोनसे हा दङ बे लाइथुमफ्रावहाय ओमफ्राय बे गाहायावहाय बे बर' ख्रिस्टियान फेल'शिप आरो बिनि गाहायावहाय मोनसे हिन्दु न'खर दङ बे हिन्दु न'खरा धोनि न'खर आरो बोसोरफ्रोमबो बे न'खरा मा खालामो दुर्गा फुजा फालियो बिराद गिदिर फालियो माहाजोन नालाय शिलंआव बै समावहाय बास गंथामनि मालिक बियो टेक्सिनि मालिक बियो आरो दखानफोर दङ बियो बेंगलि मानसि बियो बोसोरफ्रोमबो बेबायदि फुजाखौ बियो फालियो दुर्गा फुजाखौ आरो बोसोरफ्रोमबो जोङो नुयो बे दुर्गा फुजानि दुर्गा मुर्तिखौहाय ओरैबायदि साजायो सिगाङावहाय साधारन भाबै जोङो साजायनाय नुयोमोन बोसोरसे बोसोरनै बिनि उनाव जों नुबाय जे ओरैबायदि साजायो